मोजां मोसाखावरि आरो मेथाइ खनगिरिखौ जोङो बिथांमोननि थुलुंगायाव फैगौ बोसोराव जोङो साबसिन हामसिन खुंफुंनो हागोन बे मिजिंजों आङो नैबे बिथांमोननि खेंफोरथिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर थाबाय आदानिसिम। जोङो बिदिनो आवगायलांबाय थानांगोन ना नंगौना नङा? बरिया। जोङो जायनि जाहोनाव जोंनि गुबै धर्मआनो जाहैबाय जोंनिया बाथौ नङा होमबा रायजोफोर? बेनिखायनो जोङो जिखिनि जि हायो जों जिखिनि सहाय होनो हायो गावबा गाव जों बेखौ जोङो गासैखौबो नाजावनानै जोङो जोंनि बे गुबै जिथु जोंनि बाथौ धर्मखौ जोङो आवगायलांनो थाखाय जोङो बयबो थाग-थियारि जानांगोन दे रायजोफोर। थेंक इउ दे रायजोफोर खनसे आखामनो। नै दा मेथाइखौ फैगोन जोंहा हिरामणि मोसाहारि फ्रम दैहिरा दैहिरिनिफ्रायसो फैदो दै। बेसेबां गोजान फैदो बिनानावा दे आखाइ खबनो खनसे। ट्रेगेडि गान गाबो दे ट्रेगेडि ঠিক আছে गाव। हल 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 हेलौ हेलौ बयबो सापर्ट होलायनांगौ दे रायजोफोर खनसे आखाइखौ लाय बिनावनो थाखाय। बरिया थेंक इउ।
खनसे खालामो रायजोफोर जोबोर मोजां जादों बिनानावनि मेथाइ रोजाबनाया आरो बिदिनो मेथाइ रोजाबनायाव एसे आगबारिलांबाथों होननानै जोङो आनान गसाइ बाथौ आफानिसिम गुरै खालामनाय थाबाय बा बिथाङा जों नायफिनबाय थादों बिनानावखौ आदा नै दा खैसे मोसानाय लाबोनो सानबावदों आरोबाव दहायनो होनखादों एबार बे बाराव मोसागोन मा बे मोसानाय आयदानि मुङानो जाहैबाय एमपि सिबनाय एमपि सिबनाय रायजोफोर दे खनसे खालामनो एमपि सिबनाय रायजोफोर बरिया बेनि उनावनो जोङो मोनसे हाबाफारि लाबोनो नागिरदों मान बावनाय जोंनि बे बाथौ गौथुमनि दौरि बिथांमोनखौ दै रायजोफोर जों लाबोबाय थागोन मोसानायखौ दे रायजोफोर आरो खननायबो लाबोगोन मोसानायबो लाबोगोन दानसे समनि थाखायल' जोंखौ एसे चान्स होदो रायजोफोर ना दे थेंक इउ Open kalambra. नै दा मोसाफैगोन खेराइ हान्जा दाउस्रि देलाय हारिमु हान्जा बे मोसानायनि आयदानि मुङानो जाहैबाय एमपि सिबनाय थिगैनो दंना रायजोफोर दङ दे लाबाय दं टेनसन लानो नाङा जागोन गासिबो जाजोबगोन मोसानाय खननाय गासिबो जाजोबगोन रायजोफोर
मानसिफोरखौनो देखायबाय थानोसैलां रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिम पाब्लिकआव दोनखानांगौ खमायलाय बारायलाय जाबाय थायोलै दहायनो बुंनाय बायला नङा होमबा जोङो दिनैनि बे जोंनि दौरि जोंनि बे बाथौआव जिखिनि माखासे खामानि मावफुंसारनायाव जोंखौ मदद होनाय बिथांमोनखौ जोङो दिनै बरायनो हाबाफारि आखायाव लादों दा जोंहा जोंनिनो सार जतिन बसुमतारी सारखौ आङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं गुरै खालामनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ बाइसिन त्रिसिन मानगुदे दिनैनि बे आरिमुनि मोनाबिलिखौ नायनो फैनाय रायजो राजा नोंथांमोन गोबाव सम जोङो समखौ आद्रि खालामा दा दिनैनि बे जोबथि सान बे जोबथि सानाव 9 सान जोंनि बे हाबाफारियाव जाय बिथांमोना मन्दिराव थानानै गावनि न'खर गावनि बिसि फिसा गासैबो खामानि दामानिखौ गारनानै जोंनो 9 सान खस्थ'जों सहायनानै गावसोरनि लुबैनाय साननायफोरखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे 9 सान हाबाफारियाव खस्थ'जों जोंनि बे मन्दिराव बावथाय मुवा होनाय सुबुंफोरनो जिखिनि नांगौ बोर सारस्रिनाय खुलुमनायाव बोर सारस्रिनाय बैफोर गासै खामानिखौ गावसोरनि गोसो बावसारनानै खामानि मावनायनि थाखाय बानजाय आफादा बिथांमोनखौ बरायनो लादों गिबि गिबि जोंनि बे बियाबनि गाहाय दौरि मानाव गेदेर कान्द्रा बसुमतारी आसरानि बिथांखौ जोंनि आरसिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों बिथाङानो कान्द्रा बसुमतारी गाहाय दौरि रुपहि बियाबनि दा बेनि उनाव सिनायथि होनो लादों आं फुलेन नार्जारी गरायबारि दा बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों बिथाङानो फुलेन नार्जारी गरायबारिनि दा बेनि उनाव सिनायथि होनो लादों आं तरुन बसुमतारी बिथाङाबो गरायबारिनि बिथाङाबो गावनि सिनायथि होनांगौ आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनांगौ साबायखर थाबाय बिथांनिसिम दा बेनि उनाव बरायनो लादों देखा बसुमतारी दाउखिजान दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायदों आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायबाय दा बेनि उनाव सिनायथि होनो नागिरदों भद्र बर' दाउखिजान दा बिथांखौबो बिथाङाबो दाउखिजानिफ्राय खस्थ' खालामनानै जोंनो 9 सान गावनि दानखौ होफैबाय दा बेनि उनाव अर्जुन बसुमतारी बामोनखाल दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो होबाय आरो लोगोसेयैनो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो बेनि उनाव सिनायथि होनो लादों आं लेबेन बसुमतारी बामोनखाल बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय दा बिथाङाबो जोंनि गेजेराव 9 सानखौ गावनि न'खर गासैखौबो नेवसिनानै जोंनो 9 सान गावनि मावसोमनायखौ दानो फैबाय बिथांनिसिमबो जोंनि बानजाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय बेनि उनाव सिनायथि होनो लादों अनफला बसुमतारी कुमगुरि दा बिथांखौबो बानजाय आफादनि गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय बिथांमोना जोंनो 9 सान न'खौ गारनानै
जोंनि बे बियाबनि बाथौ थानसालियाव थाफैदोङो आरो बेहायनो हरबो थादोङो दा बिथांमोननि थाखाय जोङो अराय सम गोसोखांबाय थानांगोन आरो बिथांमोनखौ जों अराय सम फुजिबाय थानांगोन दा बेनिखायनो दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिया बेनोसै आरो लोगोसे गाहाय दौरि कान्द्रा बसुमतारिया बे 9 सानाव बिथाङा गावनि बुंफोरथिखौ दसे सम 1 मिनिट बुंफोरनो नागिरदों बेनिखायनो अन्नानै रायजोफोरा बुजिलायनानै एसे सम खोनासंनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोन्थों आरो बिनि उनाव एसे आगोलाव जोंनि बानजाय आफादनि कनभेनर बाबुल नार्जारिया मोनसे खोथा बुंदोंमोन माने जोंनि गेजेराव दान होगिरि थुलुंगा बर' बिथाङा जोंनि गेजेराव 2000 बान्था होदोंमोन बिथांनोबो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय लोगोसे सिनायथि होनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय बिथां थुलुंगा बर'निसिम जोंनिसिम खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गावनि 2000 रांखौ बान्था होनानै जोंनि 9 सानखौ खुंफुंनायाव हेफाजाब होनायनि थाखाय दा मानव गेदेर गाहाय दौरि कान्द्रा बसुमतारिखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय मानिजाथाव रायजो राजा बिथांमोन आं बे रुपै बिया बाक्सा सिबियारियाव गोबाव सम गोलाव जाबाय नाथाय दिनै आं से काति फोरबो हाबाफारि मोननायाव बिथांमोनखौ लोगोआव लानानै आङो बावदो थिदों बावनाय थिनायाव जोंना गोरोन्थि जानो हागौ बेफोर दायखौ निमाहा होनानै रायजो राजाया आफा इसोर बोराइ बाथौल' आरो आंनि आंगो लोगो देउरि देउसिफोरा इयुननि जोलै फैगौ बोसोरफोरावबो लोगो मोनबावथों होननानै बिथांमोनखौ आं बोसोन होनानै दोनखाबाय नोंथांमोना गावबागावनि बिबानखौ एरायनो मोना होननानै बुंबाय दंबावोमोन गोबां लोगो बिथांमोनखौ आं मोनाबिलियाव नेहरजोबदोंमोन बिथांमोना फैनो हायासै बेखायनो बिथांमोना गोसोआव दुखु दा मोनसै उननि हाबाफारिफोराव जों बिथांमोननोबो बिदि मान बावगोन होननानै बुंखाना दोननाय जाबाय जै जाथो आफा इसोर बोराइ बाथौ जै जाथो आफा इसोर बोराइ बाथौनि जै जाथो रुपैया बियाबनि जै जाथो से माइनाव खाथि फोरबोनि दहाय आफा इसोर बोराइ बाथौ गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम दा जोङो जौसाङाव आगसिया एबा दावसे देलाय मोसानाय ग्रुपखौ लाबोफिननो नागिरदों दा बिथांमोनखौ जौसाङाव फैनानै मोसाफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजांनाय थाबाय होनदो $2 फैखानाय बामोन बेयावथ' फल'वार्स जायो नालाय जोंनिफ्राय सुपार थेंक्स हरनोब्रा जायनायदो सुपार थेंक्स सुपार स्टिकार सुपार थेंक्स खिथिनांगोन ना फुरा माबाखौनो खिथिनांगोन ना जाबाय माबा बाथौ मन्दिर जाबाय बाथौ मन्दिर मा होनयो दै बाज्रुम ना मा जा थांसै गिदिंनायखाय बारायदोंलै
लाइक दो समझे नंतर वो यार जो हो जाए बात है 24 मिनट बाथौ फुजा खाथि बाथौ फुजा बबेनि बाक्सा रुपहि जै आफा बोराइ बाथौ थिगानो दं गणेश बाबा निले फै फै ओरै फै ओइ जाय देखायलायनि नुजोबनाय रखम नङा होमबा Thank you like होनायनि थाखाय Thank you bro, thank you. Baksa Rupohi आंनिया जायगाया Baksa Rupohi
गोबां मानसि ओंखायनो खाथियाव थांनो हायाखै आखायाव लागासिनो जोबोद साबायखर मोसानाया जोबोद मोजां जादों बिथांमोनखौ जों दसे समनि उनावनो जौसाङाव दैखांफिनगोन नायनो फैदो माबायदि प्रग्रामा मोजां ना जाय बिथांमोना दुखु खस्थ'जों सैनानैब्लाबो न'खरखौ दसे दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे 9 सान हाबाफारिखौ जाफुंनायाव गोबां खस्थ' खालामग्रा मेम्बार बिथांमोन दङ एबा सोद्रोमाफोर दङ दा बिथांमोनखौ जोङो दसे सम बरायनो नागिरदों आरो नोंथांमोना लुबैनाय मेथाइ खनगिरिया दहायनो फैखाबाय नोंथांमोना फोथायाबा उनजों खेबसे नाहरनो हागोन गारिया दहायनो फैदों बिथाङा ओंखाम जाबाय दं ओंखाम जाखांनायनि उनाव बिथाङा जौसाङाव गाखोगोन आरो बिथाङा जौसाङाव गाखोयोब्ला जोंनि बे मोसानायफोरा दोनथ'जानाय जासिगोन दा बेखायनो बिथाङा ओंखाम जाना दसे जिरायगोन बेनि उनाव जौसाङाव फैगोन आरो जोंनि बे दिनैनि ख्रिस्टि मोसानाय बियो गाबोन थांसिगोन बेनिखायनो बिथांमोनखौ जों अहाजासे मोसाहोनो नागिरदों आरो दा आं हाबाफारि मावफुंनो लादों जोंनि बे 9 सान हाबाफारि खुंफुंनायाव जोंनि गामिनिफ्राय लेंहरजानाय माखासे सोद्रोमाफोर दङ दा बिथांमोना ओरैबायसा खस्थ' खालामदों बुंस' हाया गामि गामि थांनानै न'खर थांनानै रां एबा माइरं कालेक्सन खालामनानै जोंनि बे दिनै लास्ट कम्पिटिसन गैला बेखौ जाफुंसार होनायाव गोबां मदद खालामदों दा बेनिखायनो बिथांमोन बैसोगोरा सुबुंफोरखौ मुकुन बर' दं मुकुन बर' सिंगार उदालगुरिनि रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोनखौ बरायनो नागिरदों बानजाय आफादनिफ्राय दा बेनिखायनो जोंनि जाय बिथांमोन मेम्बारफोर दङ खस्थ' खालामग्रा बिथांमोन दङ बिथांमोनखौ जोङो जौसाङाव फैनो थाखाय खावलायदों आं गासैनि नामखौबो बुंफोरजोबनो हायाबो जानो हागौ अब्लाबो जोंनि कालेक्सन खालामग्रा ग्रुप डाइनिंआव मोननाय इंसार्ज एबा ओंखाम जाहोग्रा दा सामलायग्रा बिथांमोन लोगोसे जोंजों नांथाबनानै थानाय खस्थ' खालामग्रा बर'दार बिथांमोननि नायफिनग्रा एबा इंसार्ज बिथांमोनखौ जोङो दिनैनि बे जौसाङाव बरायनो नागिरदों गोबाव सम नङा दसेल' दा बेनिखायनो दिनैनि बे मोनाबिलियाव बिथांमोनखौ बरायनो मोननानै जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना गावसोरनि न'खरखौ दसे सम बावगारनानैब्लाबो जोंनो 9 सान बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव गोबां खस्थ' खालामनानै होफैबाय दा बिथांमोनखौ जौसाङाव सारि थानो थाखाय खावलायबाय लोगोसेयैनो जोंनि आरसिनिफ्राय गांसे फारि आर'नाइ बावनो थाखाय खावलायदों सुरेन दैमारि थुङालागा दा बिथांखौ गावसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय दा बेनि उनाव दङ बिस्टि गयारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय दा बेनि उनाव दङ अमर स्वर्गियारि दा बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों दा बेनि उनाव दङ बिरेन बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय दा बेनि उनाव दङ धरणी बर' बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय दा बेनि उनाव दङ जोंहा ओंखाम संनायाव गोबां नांथाबबोनाय देखला बर' बिथांखौबो बरायनो थाखाय खावलायबाय दा बेनि उनाव दङ शेखर रामसियारिमोन नामा दा बिथांखौबो बरायनो थाखाय खावलायबाय दा बेनि उनाव दङ कामेश्वर बसुमतारी मदनगुरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय
दा बिनि उनाव दङ जोंजों बिराद खस्थ' खालामनानै रां बुथुमनानै होग्रा सम्बार बसुमतारी थुमालागानि दा बिथांखौबो बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि भबेन बसुमतारीखौ फरायनो थाखाय खावलायबाय। दा बिनि उनाव दङ सपने बिथाङाबो जोंजों थाफानानै बिराद खस्थ' खालामबाय बेसेरा न'आव रावबो गैया अब्लाबो जोंजों थाफानानै खस्थ' खालामफैबाय थादोंमोन बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायबाय। दा गोजोननाय थाबाय। दा जोंनि गेजेराव गोबांथार मानसिफोर दंबावो सम सम माने मानसिफोरखौ गिदिंनानै नागिरना मोना बिथांमोनाबो डिउटि होबाय थायो। दा जोंनि गेजेराव बानजाय आफादनि गोख्रों सोद्रोमा मथुरा बसुमतारी मदनगुरिनि बिथाङाबो जोंखौ गोबां मदद खालामदों गामि गामि थांनानै रां कालेक्सन खालामनायाव एबा बुथुमनायाव। दा बिथांखौ बरायनो थाखाय आरसिनि जानानै गुरै खावलायबाय। बिथाङानो मथुरा बसुमतारी मदनगुरिनि गोजोननाय थाबाय। बिथांमोनखौ जोङो फारसेनिफ्राय लारि लारि थांनो थाखाय खावलायबाय। दा बिनि उनाव जोंहा मोसाखांनायनि उनाव जोङो सानैसो जौसाङाव दैखांबावगोन मानोना भलन्टियार्सनि माखासे मावथिफोर दङ बिथांमोनखौबो जोङो जौसाङाव दैखांनानै आर'नाइ होगोन। दा जियानो जा जोङो दावस्रि देलाय खेराइ मोसागिरि बिथांमोनखौ जौसाङाव मोसाफैनो थाखाय खावलायबाय। रायजोफोर दसे समनो धैर्य हमदो। जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय खनगिरि बिथाङा दंफैखायो आं दहायनो बुंखादों। दा बिथाङा ओंखाम जादों। दा ओंखाम जाखांनायनि उनाव जौसाङाव गाखोयोब्ला गुबुनफोरखौ चान्स होनाय जानाय नङा। दा बेनिखायनो बिथांमोनखौ नायनो थाखाय खावलायबाय। दा जोंनि गेजेराव दा बिथांमोनखौ जों सिनायथि होनो जयबीर बर' थुमालागानि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। नाथु बर' बिथाङा थुरिबारिनि गरायबारिनिफ्राय फैनानै थुरिबारियाव थाफैनाय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। दा बेनि उनाव जोंनि 8 साननि हाबाफारियाव खस्थ'जों सलायनाय भलन्टियारखौ दैदेनग्रा मानव गेदेर प्रानजित बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। अरायसम बिथांमोनखौ जों फैगौनि समफोराव मोनबाय थागोन। बिनि थाखायनो आफा आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै दिनैनि बे सिनायथि होनाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। बाक्सा रुपहि दावस्रि देलाय खेराइ आफादखौ आं मोसाफैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे दिनैनि हारिमुखौ असिनि फंबायखौ सामलायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। नै दा जोङो मोसानो लाबोनो सानदों खेराइ मोसानाय। बे मोसानायनि आयदायानो मुङानो जाहैबाय बैराथि बिजि माने मबाइलखौ आं गोजौआव थिखांना लादों नालाय रिप्लाय होनो हायाखै। दा जाहोनांगोन दे दा जाहोनांगोन। थेंकिउ जाना मा काति बिहु काति बिहु बिथांमोना रेडि जागासिनो दङ। दा आङो ट्रेकजों मेथाइ खननो बाथौ फुजा दिपानिता ब्रह्म फ्रम लावगाता बिनानावा दंखायोमोन ना खाथियावनो। दिपानिता दे फै मेथाइ रोजाब फै ट्रेकजों दे। दा दसे उनाव हेन्डसेन मेथाइ रोजाबनो हागोन दे।
थाखो गोजौसो लादोंना जोंनिया सिंगारा अलरेडि सफैखाबाय दै ओंखाम जागासिनो दं जों जागा मोनाखै टेनसन लानानै ओंखाम जादों गोजाननिफ्राय फैनाय ना अदालगुरिनिफ्राय फैनाय नालाय एसे सम नांगौ जायो हमनो एसे मेंना फैदों ना दे दरजा हमथ' रायजोफोर दे जों लाबोनो सानबायानो दासिनो दं दै मेथाइफ्राव फैगोन जोंहा दिबानिता ब्रह्म फ्रम लावकाटा ट्रेकजों गान गाबो दे खाथि हल नांगौ माने रायजो मोनसे हेलो एडजस्ट कर दियो दे Visitor na. Lu naon na? Asal mau order nih, tingna. Visitor na. Tekla. Oh. Oh, mobile tuh, nah ya. Mobile lah. Deh, itu. Betar ya, sebelum kena ulang lah. Pas lu ya, ini dia pas lu ya. Ayo kan ya. Lu sih ya. Lagi pun sih aku ngomong tentang orang. Oh, ini kan ulang gue.
सोर बबे बबेनिफ्राय नायदों कमेन्ट हर लोगोफोर आखायाव लानाय जों खनसे बरिया बिदिनो आवगायलांबाय थाथों बिनानावा बिनानावसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नै दा लास्ट जोंहा दाउस्रि देलाय हारिमु हान्जानि लास्ट मोसानाय दे बे मोसानायनि आयदानि मुङानो जाहैबाय बैसागु खुंग्रि बिनि उनाव जोङो हाग्रा जानाय सिंगारखौ जोङो लाबोनो नागिरबाय राजुफोर दालायथ' बरिया थेंक इउ नै दा मोसाफैगोन बे मोसानायनि आयदायानो जाहैबाय बैसागु खुंग्रि जोंहा माखासे हाग्रा जानाय आलासि लिंहरजानाय दंखायो बिथांमोनखौबो जों गेजेर गेजेर सोहरलांगोन दे दा खनसे बिराद गोसो हाबनाय रायजोफोर दालायथ' बरिया थेंक इउ बेसेबां हाजारसे भिडिअआ बे दोंसे मोसानायावनो बिथांमोना जोंनिफ्राय बिदाय लाथ'सिगोन दे बिथांमोनाबो माने प्रग्राम नायगोन जाहैबाय बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो बिदायनो आखायाव लाबाय दंबावोमोन माखासे आयदा मोसानाय खिन्थु दा समनि आंखाल सिंगारा सौफैनानै बिथाङा एसे ओंखाम जादोंमोन गोजाननिफ्राय फैदों नालाय दे बरिया दे बाक्सानि रुपहि
रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बिथांमोना जोंनि बे दिनैनि बे मेहेरगोनां प्रग्रामाव सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना जोंखौ मदद होबाय बेनि थाखाय जोङो बा आङो बान्था आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनो थाहरबाय नै दा मेथाइ रोजाबगोन ट्रेकजों ट्रेडिप बर' फ्रम कासिबारि आरो बिनि उनाव मेथाइ रोजाबगोन जोंहा रश्मि औवारि फ्रम कासिबारि बिथां दोंनै खननायनि उनाव जोङो सिंगारखौ लाबोगोन रायजोफोर दे एसे धर्ज दे रेडि टेकेनि गान गाबो दे দুজন গান গাব তাৰপিছতে আমি সিংগাৰটো আনিম দে दोनथ'नोसै खोमालै खेराइ मोसानाया जोबथ'बाय गुड नाइट लोगोफोर दोनथ'बाय रोजाबनाय जों लाबोनो सानदों आं गारथ'बाय औ मा खालामबाव अके अके आरो दानना लागोन नालाय गाजाबायलै गैलालै